लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायबावनाय थाबाय स' आङो दा थांगासिनो क'क्राझाराव स' भिडिअआ मानि बागै जागोन आं बेखौ बुंनो रोङा जायखिया आं ड्रिम ब्लगखौ देखायनो नाजानोसै मोनखौ फिथर जादों आंना लोगोफोरनाय थाबैनो हामथो कमेन्ट खालाम हेल' लोगोफोर आङो दा बे आदावफिननि बिनि नामै लुनाय स्कुल आरोना बेयाव दंफैयो सिङाव हाबथ'वाखै जोङो जिरायथ'दों बड'फा मेम'रियेल स्कुल बाहेरनि माबाया बिदि आरोना भिउआ बिदि आरोना दसेनाव लोगो मोनफिनगोन लोगोफोर मोनदां हनै लोगोफोर बैग्रि नुहुरदोंमोन आङो बेखौ लायनो नागिरदोंमोन ओमफ्राय बादा होदों परखाना नगरा नहतार नगा फिर हटाय गया दखानाव थाङोमोन आरो लोगोफोर ओमफ्राय आङो गोदान नालाय मानसिफोर दंमोन नालाय ओंखायनो आं हमनो लाजिनानै केमेराखौ नुवासो फैनो जाहैदों दखानाव देखो दीदी ने चाय पानी देकर चला गया चाय पीती हूँ ओरैनो दं आं बारा लोङा थेवबाबो लोंसै आङो गोथावथाव गोदै नाङाखै आं लोंबाय थासिगोन लोगोफोर स्कुल सेन्ट आन्स क'क्राझारनि सेन्ट आन्स कलेज आरो साइडआव नै बिराद मोजां खुसेर बागानबावसो बरियाखा जि बार खोलो मोजां बैग्रिया स' जों मादैमोनाव हाबफैदों आरोना बे मादैमोननि थांग्रा लामा स' फैस्लायबायबो थानाय जाया नालाय ओमफ्राय आं लेंबोथारबाय आरोना माने मालाबासो जों संनानै फैनो होनबाय थादोंमोन थेवबाबो फैथारबाय खेबनैल' जादों आरोना फैनाया आरो बेबो मोनसे खामानियाव आब'जों फैफानानै ओमफ्राय आं लिंथाबनायखायसो फैनाय जादों आरोना लोगोफोर माने उनाव मालाबा मोजां सम लानानै फैनो होनबाय थादोंमोन आरो ओमफ्राय आं दिनैनो फैनो नागिरथारबाय ओमफ्राय मा दावराव जानाय खोनाखैथाय बानायहांनानै दं आरोना लोगोफोरनि बयनाबो गोजौ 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 लोगोफोर आङो भिडिअखौ गासिखौबो लाजोबनो मोनासै आरोना आंना मानो होनबा चार्जआनो गैलामोन आंना आरो चार्जारबो लांफायाखै मानो होनबा
जेनेबा जोङो हाबफैनाय लोगोफोर आं बिसालखौनो दा बिसालावनो हाबफेरबावाखैमोन क'क्राझारनियाव ओमफ्राय आङो ओंखायनो लेंथाबबाय आरोना आब'खौ ओमफ्राय हाबबाय आरोना जोङो एसे बिदिनो फिसा फिसौ माबा बुस्थु लाना फैबाय लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जादों